जेनेबा नोंनि मेसेज बे मेसेजआ माला गोमानाय आरो? मैया बेलासियाव गोमादों। मैया बेलासियाव? औ। ओमफ्राय ओरैनो मा माबाफोरनि थाखाय नोंजों माबा मोनसे जानानै थांदोंमोन नामा? जेबो जायाखै, बिदिथ' जाफेरखाया, जायाखै आरो जेबो। जायाखै आरोना? फिसालाखौ स्कुलाव लांबाय थायो नालाय, ओमफ्राय मैया लांदोंमोन आरो स्कुलाव, ओमफ्राय स्कुल एसे लेट जाहैदों, ओमफ्राय स्कुलखौ मोनहैयाखै आरो। ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय जोंना न' मोनसे दङ नालाय माबायावहाय बेंटल गेटआव, आरो दखानबो दङ, ओमफ्राय बे दखानखौ खुलिहैदों आरो। ओमफ्राय फिसालाखौ माबायाव दोननानै, न'आव दोननानै, ओमफ्राय उनाव बिदिनो दखान होखांनानै बिदिनो 5थासो बायदियाव न'आव थाबाय थानायावनो माबा मानसिया गोमादों आरोखि। बेयो मानसिया न'निफ्राय ओंखारलांदों ना? ओंखारलांदोंखौनो होननांसिगोन, ओमफ्राय ना सोरबा लांदों। आं नोंथांनाव बेखौ सोंनो सानो, नोंथांनि सन्देह'आव माबाफोर दं नामा? सन्देह'थ' जेबो गैया। सन्देह' जेबो गैया ना? सिगाङाव ओरैनो फनफोर रायलायनाय? रायलायनायबो गैया, जेबो गैया, रायलायखायानो। बेफोरबायदि जेबो रायलायखायामोन आरो ना? ओहो ओहो। औ। नोंथांजों बेफोरबायदि मा ओरैनो न'खरनियाव जेनेबा माबाफोर नांलाय खमलायफोर जाबाय थायोमोन नामा? जाया जाया, खेबसेबो जाफेराखै। जाफेराखैना? ओहो। नोंथाङा आंनि चेनेलनि थ्रुयै नोंथांनि मेसेजनि बा नोंथांनि मेसेजनि सोमोन्दै जोंनि बर' समाजनि रायजो राजा बा बिथांमोनखौ मा मेसेज होनो सानो, आरो जोंनि बर' समाजनि रायजो राजा बिथांमोना बा बिदा फंबायमोना जेराव मेरावनो खामानि मावनो थायो बा गुबुन गुबुन जायगायाव थायो, बिथांमोननिसिम मा मेसेज होनो सानो नोंथाङा? बेखौनो बुंनो सानो आं, नुबाय बायोबा मोनबाय बायोबा आरोखि अन्नानै खबर हर आंनि नाम्बाराव। जायखिजाया मानसिया माने गथ'खौबो लाना थांदों नामा? औ, बे फिसालायाबो थांफादों। औ, फिसालायाबो थांदों ना? औ, फिसालाखौबो लांफादों आरो। नोंथाङा जेनेबा जोंनि बर' समाजनि बिदा फंबायफोरखौ, जोंनि बर' समाजनि रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे बहाबाफोर नुयोब्ला जाहाथे नोंनि मेसेजखौ हमनानै नोंनिसिम फोरमायहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। औ। आनज्रायलांना थांखादों? गैखाया, रावबो खबर मोनथारखायाखै आरो, बेयावबो गैखाया, आंनो थाखायो नालाय बावनो। बे आंनि मिसेसनि न'आवनो आं थाखायो नालाय। जेरावबो खबर लाजोबनाय जाखाबाय, गैया आरो खबर मोना। बिथांनि बागै जेबो खबर मोनाखै आरो ना? औ। मैया बेसेसो जानाय जाथाया? 5था 5:30थासोआव। मोना मोनासो ना? औ। न'नि बे ओंखारलांनाय समाव बेखौ रावबो नुवाखैमोन नामा? ओहो, न'नि मानसिफ्रा गैयामोन। बिसोर सानैल' दंमोन आरो। आं बे आरो जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो, जाहाथे नोंनि मेसेजआ थाबैनो न'आव फैफिनगोन आरो नोंथाङा मेसेजखौ गनायनानै लाफिनगोन। औ औ। बिथाङा जेरावखि थाङा मानो थाबैनो नोंथांनि फारसे फैफिनगोन बा न'आव फैफिनगोन गथ'खौ लानानै। औ, बेखौनो आसा खालामबाय। बेखौनो आसा खालामबाय, जेरावखि थाया मानो जाहाथे न'आव फैफिनगोन आरो नोंथाङा बिथांनि फारसे जि जाया जादोंमोनब्लाबो बेफोरखौ दोनथ'नानै जायखिजाया नोंथाङा खावलायहरफिननाय थाबाय। औ, खावलाय। आं नोंथांनि एड्रेसखौ मिथिनो थाखाय खनसे सोंबावबाय। औ। नोंथांनि एड्रेसा? एड्रेसा माबा नदिया, नदियापारा। भिलेज? भिलेजआ माबा नदियापारा। नदियापारा, थाना मा गोलैयो? थाना बिजनि। डिस्ट्रिक्ट चिरां। रश्मि रेखा नार्जारि, आं नोंथांखौ खावलायहरो बिनानाव, जाहाथे नों बिनानावा नोंनि फ्रिमान बसुमतारी हासबेन्डजोंनो जिउ जोबजासिम संसार जालांगोन आरो अनज्लायनानै न'खर दालांगोन। बेनिखायनो नोंनि फ्रिमान बसुमतारी फंबाया नोंखौ खावलायहरदों, जाहाथे नोंसोर अबावबा थांदोंब्लाबो नोङो नोंनि हौवा हासबेन्ड। फ्रिमान बसुमतारिखौ गाज्रि मोननानै बहाबा थांदोंब्लाबो नों बिथांखौ गोसोखांनानै फैफिनगोन आरो नों माब्लाबाबो गुबुनजों संसार जानो दा गोसो जा आरो नोंनि हौवानि अननायखौ नों गोसोखांनानै फैफिनगोन आरो नोंसोरनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबायखौ नों गोसोखांनानै फैफिनगोन। नोंनि गथ'नि लाइफनि थाखाय नों साननानै फैफिनगोन, जाहाथे नों गुबुनाव थांदोंब्लाबो बा बहाबा खामानि दामानि मावनो थांदोंब्लाबो नों बेफोरखौ सानाबालानो नोंनि हौवाजोंनो नों मोजां संसार जालांगोन आरो नोंखौ सोरबाफोर लांदोंब्लाबो थगायनानै माबा मोनसे बुंनानै लांदोंब्लाबो नों थाबैनो फन खालामहरगोन आरो थाबैनो फोरमायहरगोन। आं बेखौनो खावलायो रेखा नार्जारि, जाहाथे नोङो नोंनि बिमा बिफानि मोखांखौ नायनानै, नोंनि हौवानि मोखांखौ नायनानै नों थाबैनो न'आव फैफिनगोन। नोंनि थाखाय फ्रिमान बसुमतारिया दुखुजों जोंनि फारसे फोरमायहरदों, दुखुजों बिथाङा मेगनाव मोदै लानानै जोंनिसिम फोरमायहरदों, जाहाथे नोङो बिथांखौबो साननांगोन, बिथांखौबो बुजिनांगोन। बिथाङा नोंनि फारसे गोबां अननाय दं, नोंनि गथ'नि फारसे गोबां अननाय दं आरो नोंनि बिदा बिनानाव बिमा बिफा बिथांमोनाबो नोंनि थाखाय गोबां अननाय दं। बेनिखायनो बिथांमोना नोंखौ खावलायहरदों, नों थाबैनो गोसोखांनानै फैफिनगोन बिनानाव। आं बेखिनिखौ खावलायहरबाय।